नै बेयाव जों दा हा खोनो फैदो जोंनि आइ थांनाय मास आगष्ट 7 तारिखाव रुंसारि जालांबाय बे संसारनिफ्राय जोङो बेखौ बेयाव दोननाय जादोंमोन 1 मास जायाखिसै 8 तारिखाव दिनै 1 तारिख आरो एसे नांबावगौ खिन्थु हाया गोबां हाबसोलांबाय बेखौ जोङो दा गोदान हा होफिनगोन भिडिअ नायलांबाय थादो लाबाय थादो आंखौ लाबाय थादो मानसिखौ नुदो दै pulau siapa nuna di kan ba? Lang. Padan ha dun, abu kop nai ko. Dun bela. Nah, pasok. Pasti mereka orang lang besok. Babu penodeng. Penodeng. Sir. Nih. Nunggu be. Nunggu. Dana. Muklah betapa ra? Nih. Kok kena zaman ni? Angkun kena nuah. Hidung. Pula hakhwraw mana kau bunuh kade.